Hello everyone, good morning. आङो जा गोबाव जाबायमोन ना भिडिअ आपल'ड होयिया गारामाया मोजां नङामोन आंना ओमफ्राय प्लास आङो मोनसे बिराद खामानि मावदोंमोन आरो मोनसे खामानियाव बिराद बेस्थ' दंमोन बे खामानिया मामोन आं दा नोंथांमोननो दायो एक्सप्लेन खालामगोन फार्स्टआवहाय आङो नै जि सुनो नागिरदों आरो बिबैया माने फिसाजोखौ क्रिसाखौ बानानै लांथ'बाय न' खाथियाव बेरायनो बे समावनो आङो जिखौ माबार सुना लाखानोसै आं फुङावनो ओंखाम जाखांखाबाय फुंनि ओंखाम संनानै आलु भाजा एवनानै जाखांबाय आरो ओमफ्राय आं सानबाय भिडिअ आपल'ड होयो गोबाव जाबाय दिनै आपल'ड होनोसै आं दाख्लैनिफ्रायनो खालामनो सानगासिनोमोन आरो भिडिअ आपल'ड होनो होननानै ओमफ्राय खामानि मोनबायना मोनसे खामानि मोननो बिराद इम्परटेन्ट खामानि आरो एसएइचजिनि खामानि आरो मा खामानिमोन आं दा मोजाङै एक्सप्लेन खालामगोन थ' बिदि बानायलांथारो नोंथांमोना भिडिअखौ दायो आङो जि सुना लाग्रोनि र' ओमफ्राय आङो नै जि आरि सुखांनानै ओंखाम आरि जाखांनानै माने एसे सानसु एसे बेलासिहां टाइमाव आरो टिफिन लानानैहाय बिसिनाव न' खाथियाव फैदों आरो अनजना मोनावहाय मा लांनो फैदों होनबा नायदो नोंथांमोनाबो मा लांनो फैदों एक्सुवेलि आङो गाइखेर दाखा लांनो फैदोंमोन आरो बिसिनियावहाय माने सिगाङावनो बिस्रा अर्डार खालामनाय आरो माने गाइखेर दाखा लाबो होननानै ओमफ्राय गाइखेर दाखाया बुरजा लाबोगोन होनदोंनो आरो सेरनै लाबोदोंमोन आरो सेरनै लाबोनायाव ओमफ्राय आं जोंहाबो सेरसे लायनोसै होननानै नै दा बेखौनो लांनो फैदों आरो मोनसे बासनावनो ज' गालांनायखाय ओमफ्राय दा रानबाय आरो नै लिटारसे मुगायाव माने समान बोखावनानै खावसे रानबाय आरो नै आङो लानानै थांनोसै आरो ओमफ्राय आरामसे जाहैग्रोनोसै बिनि उनाव रायज्लायनोसै नोंथांमोनजों लोगोफोर आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदोंमोन ना माने एसएइचजिआवहाय सेल्फ हेल्प ग्रुपआव मा खामानि सफैदोंबा आं मा खामानि मावदोंमोन होननानै आं खिन्थागासिनो बेवहाय आंना बेसेबा बुरजा पाइल जमा जानानै दंमोन बाहेरायाव लांनो आं नै आङो पाइलखौ लानानै फैबाय आरो नै सातटा पाइल दं आरो बेवहाय बेनिफ्राय जोङो मा खामानि मावदों होनबा माने मोनसे ल' कस्ट एप हरदों आरो जाय माने बे ब्लगनिफ्राय जोंनो खामानिखौ हरदों आरो गासिबो जाय भिअ'आव माने जाखिनि ब्लगनि आन्दाराव जेसेबां सेल्फ हेल्प ग्रुप दङ बेखौहाय माने गावबागाव भिअ'आव हरनानै बे खामानिखौ मावनो हरदों आरो ओमफ्राय भिअ'निफ्राय जोंखौ सेलेक्ट खालामदों आरो सोर माने मबाइल थुनो गोरों बेखौ नायनानैहाय ओमफ्राय आंखौ सेलेक्ट खालामदों आरो जेनेबा जों ट्रेनिं हैदों ट्रेनिं माने ओरैनो माबोरै खालामनांगौ खामानिखौ बेखौ फोरोंनो होननानै लिंहरदों आरो जोंखौ सानसे ओमफ्राय जोङो थांदोंमोन बेवहाय ओमफ्रायो ल'कस्ट एपआव बे मोनसे ग्रुपनि गासिबो सोद्रोमा बा मेम्बारफोरखौहाय सोजोबनांगौ आरो बे ल'कस्ट एपआव गासिखौबो एन्ट्रि खालामजोबनांगौ माने सोबावनो जादों खोमा बे खामानिया आङो बारा खबर मोनाखै ओमफ्राय आं जोंना चिरांनिया नै दा जागासिनो आरो सोलिगासिनो मावगासिनो मानसिफोरा जों मावखांबाय आरो जोंनि गामिनिखौ जोंना मोननै आरो जोंनि भिअ'आव मोननै गामिनिफ्राय मोनसे हारसापारा ओमफ्राय मोनसे बर' गामि जेनेबा हारसाफोरनि माखासे बर'फोरनि माखासे दङ बेखौ हारसाफोरनिखौ गावसोर हारसाफ्रा मावदों आरो माने एसामिसफोरा ओमफ्राय जों बर'फोरनिखौ जों सानै मावदों आरो सासे बिजावजालिजों आंजों जों सानैजों थांदोंमोन नालाय ट्रेनिंआवहाय दाख्लैनो जोबदों जोंनिया एक्सुवेलि ओमफ्राय आङो जि ओरैबायदि माथा जानाय खामानि आरो आं भिडिअ लानो सानदोंमोन ओमफ्राय भिडिअ लानो हायाखिसै जों गारामा सानाय गगा मोननाय आरो फिसाजोआबो गगा मोननाय जि खेंख्लें मेंख्लें दाउराव बयबाबो केजेनटेनै खामानिखौ फोजोब्बाय आरो आङो बेखौनो मावबाय थादोंमोन आरो आङो दाख्लै खामानिया आङो दोनहैनोसै दा बे फाइलफोरखौहाय जमा हैनांगौ